क्राक सालनि हर आइसुगो दरियाथल खिरुटकोब्रा गामिनि राजारानी देबबरमानि पुन बाति बातिनो खगैतलांजाकमानि पातिमुंगो पाइथाक जरा केस रैमानि उलो थाना जरा तनसेरे फाइका पुन मागनै फियाबा बेलाय वानामा सिंजा कक्टमा अंखा ओ पुन तनसेरे फाइनि रगनो पुलिसक थाइमान फानो रमिनी आरगलिया बरगनो रमिनी आरगलिया मालखुंनो गचारो तामो कक सालाई अबाके कलांखा वाना जागै ताबो पुन मान फानो खासरांजागिया पुन दैनाय रक कक्टमा अंखा क्राक सालनि हर आइसुगो दाम थाम हाइ जराओ आसमसा मालखुंबाय फाइ उनिसर लामनि बिसिं खबजांनाय दरियाथल गामिनि दरियाथल खिरुटकोब्रा गामिनि राजारानी देबबरमा संनि पुन खगैतलांजाकमानि उलो मालखुंनो बाइक बेरि फ्रिकपानो खारै यगै थांमानि उलो थानावो केस रैखा बिश्रामगंज थानावो राजारानी देबबरमा सं ताबो केस रैमानि यागुलो पुन सिमिनो रवै बारजानो पाइनि नायखा बिश्रामगंज थाना आसक साल लुकुरगनि सामो तंग हनि हिमपानो अ कक्टमावो बिश्रामगंज थानावो बेलाय खामि थिकजाक पुन सिनि मानमा बाय इंया अ सिकग्रंनि मोखांनायासो थांया हनै राजारानी देबबरमा सं ताबो खा दलायजाक बिश्रामगंज थानानि अमहाय तमुंबाय बेलायखेनो सुंमुं कतर आसाइ तंखा गसारो रांरि चालायदा अबहाय ngै तंखा पुनखे मानखा पुन सिकनो रमिया ngै तंखा ताबो अबहाय तंग हालगो आमसाय लुकुरग कुथुमै थानावो फायनि सिमिनो तियार अंलायजाक हालग तामनि हिनबा थानारक लुकुरगनो मान बान्तारनानि जागावो बरक गसारो कक पाइले पाइमानि आबो पिसाबो मोसांया ताइ गथग्या हलायै ताबु नायथाय जरा तामो कक्सा अबहाके खानांरै तंमनि उकुलगो थानानि तामो माजरा तंग नों ताबो थानाव फायजा ताम सागाब्र बर पुनतालनि होनो आं पुनतालनिया आङो बर मोखांनाया नालाया ओ जे खगनानि आं सोंनाय बनो सोंनाय ताबो बर खंनि मोखांनाया नालाय आं किसा ओ जे गारि बे खंनाय पुन गता बर गारि रखत थाना जका गारि रख तुबो तुबिया और तुबिया ख तुबिया गारि तुबिया बसरं तुबिया ओ जे खंनाय तुबिया उनका सब फाइसे बन नंनि बुफा फायो ओ जे खंनाय बुफा उनका ताबो ताम रखक सगाब्र बर ता अब पुनतालनि होनो ते नतलंगे तालनि सगा थैदों बत थैगा ब्लड खबै थैगा थैगानो आं ता पुनतालनिया आं सगा पुनतालंगे ना तालनिया आं पुनतालनिया पुन खगलायमानि बेपार तै अर फाइ थानाव फाइनाय ताम रखक सगा थाना नम्बर थानानि ओसि साहेब बायते दारगा साहेब मालाय लेखा कक साका ब अर ताबु पुन सिमि सोंनुखा पुनुआन परे बरक करै गारि करै के सोंखा सारतांनि बरक फायसला सावो 2 दिन 3 दिन समय रदि आबन परे तिखलायनाय पुनखे बरक तै फायका नामब्लासा बर पुन तै फायका आउ तका बिन बाबु कोनो ब सोंखा बिन बाबु होत्रा हात्रांगै टंगो इंगा कोनो बिन बाबु पुंयांगा सार सागाबनो नागे नों निन बिसला बुजा टंकरै नों साइमानो नों 2 दिन खनानि बिसङो 10 समय निन बिसला तै फादि आम परे उसी सा सागा सोंनो 10 समय बरि हिनाय पुन खंनायनो इंगा ताइ जे पाराल करो जे तो कबांमा कमाखा इंगा तामले बिनि लगी बो तो वानसासि हेदिबा चिन्तिब्रा सब तंनाय बो आनि नगो माने तंग करि बो बाकी साइमानाय बा सिकग्नो रमना बागै तेबो रमना बागै नंके बिन लगी ताइ अन बरबो जुक्त तंनाय निजिन एलाकानि साथि बरक तंनाय ताबो तामले सराय रक अनेक खनाय रक ड्राग्स नाय तंग साइ तंगो इंगा बं यागो रां फैसा करै borok logi juk to punung mano borok bo nisa jati khlai tong chau bin babu chau lam bin babu nang saka nin busa ni sati sa khlai tong ngangke nang nin busa tang hake toni ton gari kita bor to be khona gari sabo sar kanani bisingo 10 ta sar 10 ta bisingo no gari baya borok no tum nai nganor ta puntalang ya जों पुनत्रां लिया तामले जों पुनत्रां थांगा सिनि आबो बेलाय आबोनि अनेक प्रब्लेम दङ सार बाय जों मालाय लेखा सार सावो तुमनाय नै सार नरबो पेसो फायगा ताबो जों बिश्रामगंज पिएसो